सांग्रां जा गुबुन गुबुन जायगायाव दावबायनो थाङोब्ला एबा न'नि बायजोआव थाङोब्ला दै बथल बायनानै लोङो। दै बायनानै लोङोब्ला सांग्रां जा। दै बथल बायना लोंनायनि सिगां 100 बार सानग्रो मानोना बे दैयाव माबा गाज्रि मुवा लगायनाय एबा एसिडबो थानो हागौ। इउपिनि मोनसे जायगायाव सोमोनांथाव जाथाय जानाया ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं। उत्तर प्रदेशनि हापुरनि थागिबि रिया मुंनि सासे सिख्लाया गंसे स्कुलनि फोरोंगिरि। रियाया गावनि बिमाजों न' खाथिनिनो हापुरनि अर्जुन नोगोराव गंसे सना दखानाव थाङो सना बायनो थाखाय। बे थांनायावनो जोबोद दै गाङो। दै गांनायखाय सनानि दखानदारा खाथिनि दखाननिफ्राय दै बिहरो गोदान सिल खालामनाय बिसलेरिनि गंसे दै बथल। बेखौ लोंनाय लोगो लोगो रियाया दखाननि बायराव खारलांना गोबायो। बेखौ नुनाय लोगो लोगो बिमा आरो सना दखानदारा लकेल हस्पिटालाव दैथायहरो। दै बथलखौ हायाव एसे दै लुना नायनायाव उखुन्दै खुयो आरो खालारबो जायो आरो एसिडनि मोनामनाय मोनो। बथलनि दैखौ फरेनसिक लेबआव नायबिजिरनो लांनाय जाबाय। बिनि उनावसो सैथोखौ मिथिसिगोन। दा रियानि फुड पाइपआ एसिडजों खामनानै दै लोंनो हायै जाना भुगिनांना दं। जाय दखाननिफ्राय दैखौ लाबोदोंमोन बेनाव सोंथि खालामनायाव जेरै गुबुन समफोरनि बादि दै लाबोयो बिदिनो फ्रिजआव सोना दोनो आरो बेखौनो हरदों होनना बुङो। दा गोरोन्थिया सोरनि नायबिजिरनायनि उनावसो मिथिसिगोन। कम्पानिखौ बोख्लायनो थाखाय सोरनिबा गाज्रि सोलोबो जानो हागौ। बेनिखायनो जेसेबांखि मुं गोनां कम्पानियानो जायाथों मानो न'नि बायजोआव थाङोब्ला दै बायना लोंनायनि सिगां बयबो सांग्रां जा। नङाब्ला बेबादि जाथाया नोंथांनियावबो जानो हागौ।